बाक्सा जिल्लानि बगादर ब्रह्म किसान फरायसालिमानि फरायसाफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि आसामनि मोनद' जौगासारनाय हारिनो एसटि होनो थांखि लानायखौ होबथानांगौनि दाबिजों गोख्रोङै खुद्रिसारदों बगादर ब्रह्म किसान फरायसालिमानि फरायसाफोरा। आसामनि थाखानाय गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरा आसामनि मोनद' जौगासारनाय हारिनो एसटि होनायखौ बन्द खालामनांगौनि दाबिजों गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियारि आफादफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा खुद्रिसारनाय बायदिनो बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय जालानि बगादर ब्रह्म किसान फरायसालिमानि फरायसाफोरा खुद्रिसारनायजों गोलाव लामा हान्जा सुरनानै मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानायनि हेंथा खालामनायखौ दिन्थिफुङो। टिसिनि मानगोनां चिफ बा सीएम मानगोनां महिलारि हाग्रामा महिलारि मानगोनां सार बिथाङा दिनै थाखानाय जितुनिखि एसटि थाखानाय जितुनिखि ट्राइबेल बै ट्राइबेलनि अनगायै मोनद' हारि जौगाखानाय जायफोर मोनद' हारि मानगोनां बिथांमोना ओरैबायदि जौगानाय मोनसे हारि जाय जौगानाय हारिफोरनो बिथांमोना बा हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा एसटि होनांगौनि थाखाय बिथांनि जितुनिखि इलेक्सन बै इलेक्सनाव बिथाङा खोथा होनाय बायदि ओरैबायदि हाबा मावगासिनो दङ ओरैबायदि खोथा बुंगासिनो दङ एसटि जितुनिखि मोनद' हारिनि एसटि होनाय बै एसटि होनायखौ बिथाङा मदद दङ आरो बेनि थाखाय बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ जोङो माब्लाबाबो मानिनानै लानो हायाखै। बे मोनद' जौगाखानाय हारिया जुदि एसटि बे स्टेटासखौ जुदि मोनोब्ला जोंनि थाखानाय जितुनिखि एसटि एक्जिस्टिं जितुनिखि एसटि बे एसटिआ जेरैबायदि खहा दं बै खहाखौ जोङो गासैबो फरायसाफोरा जोंनि बर' लाइमोनफ्रा ट्राइबेल लाइमोनफ्रा जोङो नुहुरदों आरो बेनि थाखायनो बै फैबाय थानाय समाव जोंनि थाखानाय जितुनि एक्जिस्टिं एसटि बै एसटिआ माबायदि गिख्रंथाव जानो थांगासिनो दङ बेखौ नुहुरनानै साफ्रोमबो ट्राइबेल सुबुङा साफ्रोमबो ट्राइबेल हारिनि लाइमोनफ्रा ट्राइबेल फरायसाफोरा जोङो खुद्रिसांदों ओरैबायदि खुद्रिसारदों जायखौ गिनानै जोङो खावलायनो सानदों हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा जिखिनि रिकमेन्डेसन हरदों जि एनअसि हरदों बिथाङा थाबैनो उइथड्र खालामनानै लानांगौ आरो बेखौ जुदि उइथड्र खालामनानै लाया सिसेटनि जोहै जोंनि साफ्रोमबो ट्राइबेल लाइमोनफ्रा जोङो जि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ जोङो लालांबाय थागोन। बेनिखायनो दिनैबो नैबे जोंनि बिबि किसान फरायसालिमायाव जोङो साफ्रोमबो बर' सुबुङा बा साफ्रोमबो बर' फरायसाफोरा साफ्रोमबो ट्राइबेल फरायसाफोरा जोङो बे सोमावसारनाय जे हाबाफारि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। जोंनि थाखानाय जितुनिखि एसटि नैबे एसटिआ मोनबो बिथिङाव खहा जायालासिनो एसटि होनाय नैबे बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों। जे खोथाखौ लानानै जाय बाथ्राखौ लानानै जोंनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना राजखान्थि गेलेगासिनो दङ आरो बेखौ जोङो माब्लाबाबो एक्जिस्टिं हारिनि जितुनिखि एसटि माब्लाबाबो जों हजम खालामनो हायाखै माब्लाबा जोङो गनायनानै लानो हायाखै। मानोना मोनद' जौगाखानाय जुदि हारि बै बिथांमोननो जुदि एसटि स्टेटासखौ जुदि होयोब्लाथाय जोंनि एक्जिस्टिं स्टेटासा ओरैबायदि गाहायाव गोग्लैलांगोन आरो बेखौनो जोङो गिखांदों। साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा साफ्रोमबो ट्राइबेल माहारिनि फरायसाफ्रा लाइमोनफ्रा जोङो खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनायखौबो दिनै बिबि किसान फरायसालिमायाव जोंनि ट्राइबेल फरायसाफ्रा लानाय जादों।